खौ 2022 मायथाइयाव गायसननाय जादों। दा फैयै फैयै जोंहा 4 बोसोर जाबाय। बे 4 बोसोरावबो आङो नांथाबना दंबाय दङ। थांनाय बोसोराव एसे एरायदोंमोन। जा हक जोङो दा सोंनाय बायदियै जिथु बिटिएडि बा आसाम बे मोननै हादोराव बे थियेटार आयखोखौ जों रायजोफोरनिफ्राय माखासे कमिटिफोरनिफ्राय माखासे साबायखर मोनबोदों आरो माने जोंखौ अनसायदों आरो जेरै जों जेराव थांथों बेयाव आं थियेटार आयदाखिनि अर्गेनाइजार फैदोलै पेन्डेल लाखिनांगौ ओरै होनब्ला जों ज'ना रायलायो आरो कमिटिफोरा गोदान थियेटार लाखिनांगौ ओमफ्राय जों आरो दिन्थियो आरो जोंनिया नाटकआ देग्लाय बोसोरनिया बेबायदि नाटक बेबायदि प्लेयार दं होननानै जों दिन्थियो आरो अब्ला मेक्सिमाम माने कमिटिफोरानो जोंखौ गनायदों आरो जोङो बे मोननै बिटिआरडि आसामाव जिकेटा माने रायजोफोर दङ कमिटिफोर दङ जोंनि थियेटार आयदाखौ थोजासे अननाय जों मोनबोदों आरो जोङो रायजो राजाफोरनि माखासे अननाय मोनदों जों जेराव थांदों बेवहायनो जोंखौ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा माखासेयानो अनसायदों आरो जोङो बे जोंनि बर' रायजोफोरखौ बिटिआरडि आसामनि रायजोफोरखौ बुंनो लुबैयो जाबादि आगोल अनदोंमोन बे देग्लाय 2022 मायथाइयावबो माने अनसायथों जोंखौ हानायमानि थुलुंगा होथों जोंनि थियेटार आयदायाव थानाय रिंगु दामसाफोरा माने मोजां फाव दिन्थिनानै रायजोखौ गोजोन होनो हाथों आरो बेनि लोगोसे जों बिगोमाया कन्ट्राक्ट हिसाबै रांखौ मोनबोथों बे रांजों जों प्लेयारफोरनो एसे दरमाफोर होनानै न'खर सालायनायाव एसे थुलुंगा मोननो हागोन बेखौ जों मिजिं लानाय जादों। देग्लाय जोंनि 2025 आरो 26 मायथाइयाव जोङो जोंनि आयराखि थियेटारनि नायजाबफोरा जाहैबाय बिमा आरो बिनि उनाव गाम्बारि आरो बिनि उनाव दाखोन बिमा आरो गाम्बारि नायजाबखौ आंनो लिरदों आरो जोंना दाखोनखौ नरेश्वर केरकेटारि सारा लिरदों आरो देग्लायनि नायजाबाव माने जि दा जागासिनो दं जोंनि दानि जेनेरेशननि गथ'फोर जिहते खायफाबा माने साफ्रोमबो बिमा बिफाखौ जों बयबो नायनांगौ गावनि फिसाफ्रा नाथाय दानि जुगाव जों बेफोरबायदि नुनो मोनो जे बायहेरायाव साख्रि मावहैनानै खायसे मानसिफोरा गावनि बिमा बिफाखौ बावलांनाय बेफोरबायदिनिफ्राय जोङो हानहरनानै मोनसे मडिफाइ खालामनानै नाटकखौ लिरनाय जादों। आसा खालामो देग्लाय जुदि बे नाटकखौ जोंनिखौ नायोबा मोनथाम नायजाबखौबो जुदि रायजोफोरा नायोबा गोसो होनानै निस्सय माबा मोनसे मोजां माने माबानो हागोन खोमा मोनसे मेसेज जोंबो होनो हागोन खोमा आरो बिमा बिफा आरो गथ' गथाय लानानै जोंनि नायजाबखौ नायबा जाहाथे मोजां मोनगोन आरो देग्लायनि नायजाबखौ देग्लाय जोंहानि महरगिरिया जाहैबाय गिबियावनो दङ जोंहा एक्टरा बिरजय आरो एक्ट्रिसा जाहैबाय सोरजि आरो जोंनि जे मेन लिडफोर लाग्रा बिसोर जाहैबाय सनेस्वर सार आरो जितु होननाय दङ बिथाङा सफैयाखै आरो निपेन सार आरो आं थाबाय बाहागो जोङो ओरैनोथ' बुंनो थाङोबा रायजो राजानिफ्रायथ' जों गाज्रि कमेन्ट मोनफेराखै गोबाङानो मोजां मोनदों आरो अनसायबोदों जोंनि थियेटारखौ आरो नाटकखौबो अनसायबोदों मोजाङानो मोनदों देग्लाय नाजाबावगोन जों थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय साबसिन जागोन होननानै आङो बुंहरबाय आरो रायजो राजाफोरखौ मोजां मोनगोन नायनानै आरो मोनसे मोजां परिबेस लाबोनो हागोन बायदि देग्लायनि नाटकआ जोंनि नाटकआ आरो सरकारनि बेलायाव निस्सय बुंनो थाङोबा देग्लाय बिटिसि सरकार प्रमद सारा जोंखौ मदद एसेबाबो होदों होआखै नङा होदों आरो गोबां लिडारफोरा एसे एनै जोंखौ मदद खालामदों आरो आङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानो दे जों महरगिरि माने थियेटारनि साफ्रोमबो आर्टिस्टफोरखौ बयबो जाहाथे थियेटारखौ नायो अनसायो आरो जोंखौबो थांना थानो थाखाय राहा लामा माने रायजोफोरा नायबासो जोंबो थांना थागोन नालाय बेखायनो बयखौबो आं मिजिंथियो आरो आसा खालामो जे जोंनि देग्लायनि आयराखि थियेटारखौ बयबो रायजो राजाफ्रा अनसायगोन होननानै